एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 2 आगस्ट 2020 सनिबार सेटारडे। नाम्बार 1 आव दङ सेप्तेम्बरनिफ्राय खुलिनो हासिगौ फरायसालि जुदि कर'ना बेरामा खम बिबांनि जालाङो। फरायसालियाव थाखो 4 सिम क्लास जानाय नङा। थाखो 5 निफ्राय थाखो 8 सिम गामिनि लांदां फोथाराव खालामनांगोन फोरोंगिरिफ्रा फोरोंनाय हाबाफारि। थाखो 9 आरो 11 खौ फरायसालियावनो सप्तासेयाव साननै आरो थाखो 10 आरो 12 खौबो फरायसालियावनो सप्तासेयाव सानब्रै फोरोंनाय हाबाफारिखौ लादों रायजो सोरखारा। आरो बेखौ बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। लोगोसेनो गोबां नेमखान्थि खालामनानै होबावदों फोरोंनाय समनि थाखै आरो डिग्रीनि थाखै लास्ट इयारआल' क्लास जागोन। नाम्बार 2 भारतआव टिकटकआ फैफिननो हागौ। माइक्रसफ्टआ बायनो थाखाय बाइटडान्सजों सावरायहैदों, जाय टिकटकखौ बानायदोंमोन। माइक्रसफ्टआ बायोब्ला टिकटकआ भारतआव फैफिननायनि आसा दं, नाथाय आमेरिकायाव बन्द जानायनि आसा दं। नाम्बार 3 पाकिस्ताननि गुलि गावहरनायाव भारतनि सासे आर्मिया मुंख्लं जाबाय। मुंख्लं जानाय आर्मिनि मुङा रहिन कुमार। पाकिस्ताननि गुलि गावहरनायाव भारतनि सासे आर्मिया मुंख्लं जाबाय। मुङा रहिन कुमार। भुटाननि राजा जिंमे केसर नामग्येल वांचुकआ लाइजामनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों आरो आसामनि थागिबिफोरजों सावरायलायनाय आरो हामलायथि जासिहरनाय थाखाय भारत आरो भुटाननि थांलाय फैलायनि थाखाय आसाम सोरखारा थांलाय फैलायनि राहाखौ खुलिना होफिनबाय। आरो लाइजामाव लिरबावनाय बादिब्ला माजबातआव हा सिङाव फबना दोननाय हाथियार मोननो हादों। माजबाट थानानि सिङाव थानाय गजेनपुरीनि बम्बे सेन्टारनि हाग्राबारियाव मोननो हादों। बेवहाय दङ गंसे AK-56, गंसे मेगजिन आरो गरजिथाम गुलि।